एसे आंनिया गिदिर मोनसे ओरैनो जानायावनो एसे गोथाव सुबिदा बायदि आरो ना मा बुङो अब्ला नायलांबाय थादो लोगोफोर जों एसे समफोरखौ गारस'ना लानि बनब्रा बिदोंलै ya Bang, biarlah sini pun aku sudah. Mesti lah boleh mesti. Bati mesti ya, bati mesti. Hello, sama buka tangan deh. Oh, aye, lain aye, aye. अरे बायदि इन्टारेस्टिं आरो ना लोगो मोनलायबाय आङो नै ओरैबायदि मोना लोगोफोर माने जोङो जोङो माबायावहाय क'क्राझाराव बेबायदि मोनजाया आरो ना ओमफ्राय जों लोगो मोनलायबाय ओरैबायदि फुरा माने इन्टारेस्टआनो बेलेग आरोना लोगोफोर ओमफ्राय माने जानानै लाग्रोसिगोन आरोना जोङो ओंखाम उखैनायजों मानायजों माने थिंखिया खालि जाबाय नालाय खालामनाय जासिगोन आरोना नायनानै लादो बे पुरि आरोना नै मोखां थाम्फै जाबाय थानाय नै माने बिनि सायाव आरो मिस्टिबो होख्लायनाय जासिगोन आरोना नै मिस्टि गोदै आरोना माने मिस्टि नालाय गोदै ओहो नांला ओरैबायदि इन्टारेस्ट माने न'आ खाथि मोनला बाथोन खिथेन जोङो सानैजों समान राननानै जाबाय थागौमोन आरोना मा खालामनो जायगायालाय चिराङानो मोननैबो अब्लाबो फाराग माने डिस्टेन्सआ एसे गोजान जाहैबाय आरोना माने लैथोआ मोनसेल' नङा ब्र मोननै लैथो बारबासो जोंनि गामिखौ मोनो थिंखिया हाफ जानायखाय एसे बहलिमा खम जादों साब्लाबो जायाखै दा दसेनि उनाव नोंथांमोना फुरा गानवालाफोरखौ खोनानो मोनगोन आरोना मानसिजों माने अनलायनाया बुहुद खमाय दं मिथिबाय बे मुहुर्त समाव माने अनलायनाया खमायबाय ओरैबायदि
वाटार होलायबाय बथलसे Bum jika cicu ni mo sarap terjugi minawai dengan na. Ơi bro, này đây thay lại mắt rồi. Ở đây trong món này escape rồi, chừng ạ, là đó là. Đừng lại, đừng lại bà phê, đừng là nó già thế, là phải chỉ gặp nhau mình sẽ một kỳ mất được rồi. Mana oरैबायदि इन्टारेस्ट बा नों बेसेबां गोजान आउट कान्ट्रियावसो थाहैबायरा नामफोरखौनो हायो नामानो हायो सिन्थायानो माने आं नोंनि थाखाय बिराद दुखुसै आरो नोंजों लोगो मोनलायबाय Komen फरायिनि रांजों मा होनो komen फरायिनि जानायफ्रावहाय डिस्टार्ब आंसो फरायगासिनो मा बेंलाय कमेन्टखौहाय माथो दुनियालाय माथो जाबायनो ओइ ब्र गाज्रि दामोनथ' र' माबा जागासिनो नै बिराद बेस्थ' जोङो ओंखाम उखैनो हालाया फुङाव फिथा थरसेल' फिथा गैबावा नै जोंहा ब्रादारा फिथायानो मोनजाबावाखै ओरैबायदि होख्लायखाबायना ओंखामाबो एसे लोंबाय स्पेशल सा दा उदैnya Loloda ini Baria sama Baria đây là đặt các quỷ bác sĩ nữa mình chỉ nó ok बेंथललै ब्र बेंथलाव दङ जों नै माने नै जागासिनो दङ माने ओरैहाय माने जोङो माखासे ओइ आदिबासिनि एसे साहा बिहरनाय दै बिहरनाय माबायदि बेखौ जों एसके माबाय सोंदों आरो मा बुङो औ नै बिलाय ब्र नै देनसां ब्र दिनैहा WW होयो आं दहाय औ WW दैलामारियाव बेखौ जाजोबनांगौ होनो नामा ओइ मानदों बायनाय बुस्थुरा बेंलायबा नोंसिनि न' खाथि खुंबिबारियाव थायो आं बेवहायबो थायो जोंनि देरायाबो ना औ बरियाल' बा नोंखौ लोगो मोनबाय थागौमोन आं बे सिदाबारि सिखा बाजार सिदाबारि बिनि खोनादों दुब्लि बागाना बे साखाथियावनो थायो आं बे नोंखौ खेबसे मोनाव बाइकजों दोनहैनाया आङो बे साखाथियावनो थायो मा जानांगौ
भिडिअ'आव नुखाखै दा हामलायलायनानै थांलायलांबाय नै बेमार जानानै थैलायलांगासिनो आङो फैफिनदो खामानि गैया होनोहाय बेखौनो दं मेरला फैसाया औ आग्लायलै फैसाया फै सुराजफोरनाथ' इदोहाय नै कार सोलायनो नागिरगासिनो दं माबा दाखाल नायदोंमोन ओमफ्राय मिलायबोआखै दाम बांसिननि नांगौ जाहैदों कम्पानियाव अर्डार होबोदों बोरैबाला इन'भासो लायनो नागिरदों बिथाङा बोरैबाला इन'भा लायसिगोन माबानि 30 लाखनि फैदोलै फिसाखौ फै मैया नेटफ्लिक्सआ सोब्र'दों आं मा 140निनो 15 GB मोनोमोन 108 थाखानि माबाखौसो सोब्र'नायालाय बेटारिया एसे नांगौ जानायलाय लाइटखौ दोनथ'नाय जासिगोन र' गाज्रि दामोनसै औ थेंक इउ हिनजावनावसो आंलाय थावजोंहानो